Hello everyone, welcome back to my channel. नोंथांमोनखौ दिनैहाय आंनि चेनेलावहाय गोसो गोथारै बरायनानै लाबाय। ओमफ्राय दिनैहाय जोङो एसे आलासि जानो ओंखारदों जयै जोङो दायो नोंथांमोना नायलांदो आं बेसे गोजानाव आलासि जानो थांगासिनो। ओमफ्राय आंजोंहाय भिडिअ थाफायोबा नोंथांमोना निश्चय मिथिगोन बबेसिम थांगासिनो दङ। बङाइगावनिफ्राय एसे गोजानानो जायो। दायो जोङो ओंखारबाय, दायो नोंथांमोना नायलांदो अब्ला दिनैनि आंनि ब्लगखौ। हरसिम थांगासिनो दङ। ओमफ्राय नैबेहाय सोर सोर दङ? नैबे सासे बिनानाव हाय हाय दिदी हाय बोलो हाय। ओमफ्राय आरो सिगांजों दंबावो नोंथांमोना देखायगासिनो आङो। ओमफ्राय ओरैहाय सासे दङ नै आब' गारि सालायदों आब'आ पाइलट। ओमफ्राय बाबु दङ। बाबु हाय होनदो हाय नट हाय। जोङो माने दायो स्टार्ट जाबाय आरोना थांगासिनो दङ। ओमफ्राय नायलांदो नोंथांमोना होमब्ला आंनि दिनैनि ब्लगखौहाय आसा थाबाय नोंथांमोना जोबोद नायलांगोन होननानै। ना मा होनो? समायनाथारलै गामिनि भिउफ्रा, ओंखायनो गामियाव मोजां मोनथारो आंहा फैनो। गामिथिं होनबाथाय आं बालायखायो बेरायनो। सफैबाय लोगोफोर, गारिनिफ्राय ओंखारबाय जोङो, मोनफैबाय जोङो लोगोफोर जायनि न'खराव फैदों। आलासि फैनाया सफैबाय आरोना बागानबारि बिउटिफुल भिउ। दायो सिङाव हाबना लानोसै आरोना जों नै। ओमफ्राय ओरै बाबुबो दङ। ओमफ्राय सासे दंबावो बैनि लामायाव फन रायलायदों। एकदम फाइनालि सफैबाय फैदो फाइनालि हाबनोसै खरायसे एकदम है ना? चलो न'आव फैदों। ओरैबादि बोरमा दङ नै लोगोफोर, आयै बोरमा ओरैबादि बोरमा नै, आयौ बोरमा बागान मासे मानै माथाम माब्रै माबा सय सातथा 8 9 आयौ बुरजाथारलै बोरमाया, अयथासार बुरजा बोरमाया। ओरैबायदि बोरमा दं। दायो मैगं खाहैनोसै ने पुर्निमा? जों मैगं खाहैनो नागिरदों। मा होनोमोनलाय बेखौ? सिंसाब दैनि बेसर खाहैनोसै जोङो लोगोफोर। नुबाय जों आलासि जाबाबो खामानि मावनानैसो जायो लोगोफोर, नुबायना? ओरैनो जायाखै। एबार मैगं खानायखौ नोंथांमोननोहाय देखायबावगोनसो आङो। सोर सोर मोजां मोनो सिंसाबखौ? आंथ' बिराद गोथाव मोनो। आंना एक्सुवेलि मोनजाबावा, ओमफ्राय थेवबो आं बिराद गोथाव मोनो नालाय, ओमफ्राय मोनजायाबाबो जायो आरो माथो। मैगं खाग्राफोर, मैगं सबजि औब्रा बरिया नुखादों नै। रोंनाय मा नुनाया लागिसै आयु फट' थुलिले दिदी। बागान थाबायगासिनो लोगोफोर, मैगं खानो दैयाव थांगासिनो। मोनाबिलि जाबाय। ओमफ्राय नायनोसै र' बेसिबां खानो हायो। गोजांबायबो माथो। बै माखासे थांबाय लोगोफोर। ओमफ्राय जों लासै थाबायदों थांगासिनो लोगोफोर। मा एफा समायनाथाय लोगोफोर, आयु गामिनि नाजाराबाथाय फाग्लि जाखायोलां। ओरै नायबावदो नै हाजो खाथिनो, वाव एमेजिं। ओरैबायदि समायनालै, आयै लोगोफोर दैखौ मोनबाय। वाव नुदोंना लोगोफोर नोंथांमोनहा दैखौ? वाव नदी मिल गया ना? मिल गया? वाव आंना लोगो खालामो हनै सासे। तुर वाव मा जाखो? मा खाखो नों? बेनो आयौ खादो दे बिनानाव। आयौ नै खाजेनबायबो नै लोगोफोर। आयै बरियाल'खा माथो। आयै दे खादो आगै। दे आगै दे यहीं खाने। चलो ओइ जे मिल भी गया। चलो नै बिनानावा होजेनबाय जोंना थप
थप थपल' खाखाबाय नै बुरिया हाबबाय जोङो लोगोफोर आयै लांजोबनोसैथ' आयै ए दीदी तुम जूता पहन के आया तुमको माना किया था ना मैं खुलो खुलो दीदी बेकार में बिक जाएगा खुलो खुलो बेकार में बाद में बहुत प्रॉब्लम हो जाएगा सर्दी जुकाम लग जाएगा खाली पाँव चल और वो क्या बोलता है हाँ इसको उठाओ बाय लोगोफोर आयो बिउटिफुल व्यू वाव अमेजिं फाइनाली नै दैयाव हाबजोब्बाय जोङो लोगोफोर ओरैबायदि समायना दैयाबो ना नायदो दैखौहाय लोगोफोर जाफैनाखौ दिदि जुथा सेन्देलखौ नैबेयाव खुनानै दोनजोब्बाय जों वाव view guys beautiful wow amazing what a view what a view what a view ओरैबायदि समायना आथिङाव माबा नांबाय आयौ आजाव दिदि आजाव आयोलै लोगोफोर आं जि मोजां जि साफालै मा एफा परिस्कार दै हमदोलै हमदो वाव ओइ दीदी इतना सुंदर क्यों है दीदी हमको फोटो मारो ना वाव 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 नै बेहाय ना गुरनो नाथुर गुरनो जि मोजां आयै स्राय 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 नाथुर गुरनो मोजांथार वा नाथुर गुरनो मोजांथारलै खार दङ जिनो बेखौनो खानो फैदों सिंसाब बेनो आरोना जि दङ माने ना जा दङ ना आदै बिराद मोजांथारलै फैफेराखैमोन जा मोनजाखायो नोंना आदै आयै हास दैयाबो जि साफा आदै ना औ ओइ जे दीदी सब्जी मिल गया यही है ढेर सारा उठाएगा अभी वो पॉलिथीन सारा पॉलिथीन वो लोग लेकर गया ना उधर क्या लेने बा गया वो लोग ये सब सब्जी है ये सब पूरा है भर्ती खा माथो ना आदै आयु खानोसैलै होमब्ला लोगोफोर जोङो बेखौहाय बे सिंसाबखौहाय खाना लानोसै दे लोगोफोर खाना लाग्रोनोसै केमेरा हमग्राबो रावबो गैया नालाय आं खाना लाग्रोनोसै दे लोगोफोर एसे बुरजाखौनो खाजेनबाय जोङो आरो खाबावगोन ओमफ्राय मोनाबायना आं भिडिअ लानो हागोन ना हाला आं मिथिला